माने मांखौखौ सोरबा जावना लांबाय माबाखौ दैखौ ए मिथिबाय। जों नायफैदों मोनथाम जावदों मोनथाम। नै लोगोफोर जोबोद आसरित ना, बेबायदि गोथै हाखरनिफ्राय बेबायदि जावखांना लांनाया हयथ' सोरबा दायना जानो हागौ, अजाफोर जानो हागौ, नङाब्ला सोरनिबा हारा बेगें नांगौखाय जावखांना जानो हागौ, नङाब्ला सोरबा सिखावा माने थाखा फैसा सनाफोर हरदों खोमा होननानै हयथ' जावखांनानै नायदों जानो हागौ। बे हाखराव सोरबा हयथ' धोनि मानसि फबदोंमोन जानो हागौ, बेखौ नागिरदों जानो हागौ। जायखिजाया मिथिला, जायखिजाया जोङो डिटेल्स आबुङै जेबो मिथिया, जायखिजाया अदालगुरि साइडजों जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जोबोद आसरित बे सोमोनांथाव जाथाय। अयथासार जाबाय जोंनि बर' हारियाव अयनाय एकदम गनायजाथाव नङै आसरित। बे मानसि गोथैनि हाराखौ मा मोनखो जेनेबा? गोथै मांखराव जावनानै माने माखौ लांखो मिथिया आरो, जायखिजाया माने बेबायदि घटना जानानै थांबाय आरो। दा सिसिलिया नार्जारि बिथांनि बुंनायाव आं एसे दुखु मोननाय बायदि मोन्दों, माने बर'फोरनि गेजेराव होनना बुंदों। हयथ' बे हाखरखौ बर' लांदों ना सोरबा बांगाल लांदों ना सोरबा मेफाल मा सोर जाथि लांदों मोनथिनो मोनाखै। दा बिथाङा बुंनाय बे गावनि हारिखौनो माने ओरैबायदि माने बर'फ्रा ओरैबायदि गाज्रि, माने बिनि बायदिबा मा होननांगौ, माने बुंदों बर'फोरनि गेजेराव मानो बिदि। हयथ' बर'फोरनि गेजेरावल' बिदिया नङाबो जानो हागौ, हयथ' सोरनिबा खामानिबो जानो हागौ ना। जानो हागौ बिथाङा बर'फोरनि गेजेरावल' बयनिख्रुइ बांसिन एना एनि सुथुर हिंसा साननो हागौ। खिन्थु आं सानो बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्राबो बा गुबुन हारिफ्राबो बुहुत बेबायदिनोसै, माने संसारावनो गुबुंले जाबाय। आंनि बुंनाया बेसो, संसारानो गुबुंले जाबाय, संसारानो गावजों गाव नायनो हालायै देथारलायनाय बुथारलायनाय बे बर'नि गेजेरावल' नङा गासै जाथियावनो, माने मानसि हारिनावसो ना बुंनाया गाहाम आरोना। दा बिथाङा डाइरेक्टलि बर'खौ गावनि हारिखौनो एसेबां माने बे एसेबां मुगैनाय बायदि बोरैबा स्टाइलाव बुंदों आरोना। माने बर'फोरनि गेजेराव मानो बेबायदि बुंनायाव आं एसे दुखु मोननाय बायदि मोन्दों। थ' आं सानो बे बर'फोरनि गेजेराव नङा गासै हारिफोरनि गेजेराव। आरो बे सिखाव बे हाराखौ जाय लांदों दायना अजा बा सोरबा सासे, बेथ' मा जाथि मा हारि मिथिथ'वा, खिन्थु बे डाइरेक्ट बर' होनो नाङामोन। दा बुंनांगौमोनदि सोरबा सिखावा खावनानै लांबाय सोमोनांथाव होननानै बुंनांगौमोन आरो। माने बे बर'फोरनि गेजेराव बर'आ बेबायदि मावबाय, बर' खावना लांबाय होननायाव आं एसे बोरैबा मोननाय जादों आरोना। गाज्रि मोननो नाङा सिसिलिया नार्जारि बिनानाव, गोरोन्थि साननो नाङा आरोना। आं माने आं जास्ट बुंनोसो आरो, माने बर'बो नङा जानो हागौ बियो आरोना जाथाया। जायखिजाया लोगोफोरा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय, बाय।